हामबाय अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरामनि आदं संनो ओ मीडिया फोराम त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारनि बागै कक्तमा पिरनाय कक्तमा थुमनाय कक्तमा थुमथानि सामुं तांनाय ताई कक्तमा थुमथानियो जे डिपार्टमेंट रग सामुं तांनाय बरनि बागै अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरामनि कैसा आचाइमानि बिसि गोबां मा सिगां ताकतेबो कुसंरा जतन साइमान अब त्रिपुरा सारनि पुइला मीडिया आसे माहायनि त्रिपुरा सारनि पुइला ओ अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोराम सामजाकमानि त्रिपुरा सारो तमंगो मीडिया नि बिसिंते कक्थुनि बिसिंते आवाइमंनि बिसिंते गराखे बाचाया के दफाने भियोगि मांगला दफाने कक्तमानो बुलनोतिरि मांगला दफाना सिजारि मांगला दफाना थांसाखारि मांगला ककबरक मीडिया आसे मानि तिनि बाय ताबुक बाय 7-8 बছর कायथागा बिसिचार चुकु हाय कायथागा आबनि बिसिंतिनो जों गोबां डेभलपमेन्ट नुखा गोबां सामुं नुखा नरक ककबरक मीडिया रकनि ककबरक प्रिन्ट मीडिया अंथुन सोशल मीडिया अंथुन टीवी चैनल अंथुन ताई निनि मैगजीन अंथुन जतन आसुखि सामुं तांलायखा हाथाय दखना हामजागै ताबुक त्रिपुरा सारक जों जतन थांचा अबनंथान मीडिया नि फान आसुक बिसिरमय 70 बছর रमे जोंर त्रिपुरा हास्तेव चिनि हा चिनि त्रिपुरा हास्ते ने जों जेसे फान सामलाय दं गणतंत्र बिसिंति सामलाय खेवाइसा सिलाय ति चबा खेले गेवाय वाइसा अबके गोबां मा चबा खेमेन बिसिखौ फेबा आबनि बाहान बथि जों मानिया यागुलो मीडिया आचाइमानि यागुलो चिनि त्रिपुरा सारक आसुके तबे चिनि हा कमामानि कक साइमानो आसुके बुइबाय सिपले जंमानि कक साइमानो आसुके बुइबाय चिनि मांथे रत्न सेपले जंमानि कक साइमानो ताबो जतन खार वाइजाक आबनि बागै थामजाङो ताबो आं काइसा मीडिया पर्सन ओंगै काइसा कक्तमा थुमनाय ओंगै सामुं तां थांमानि यागुलो ताबो आचक खामप्लाय मानमा बाहायनो ओ मीडिया नि सामुं बायसे ओ मीडिया नि बिसिंतै गबुइखे नों सामुं तंगु ताङै थांखांखे बुइ आरो हाथाय दफानि बागै गुबै कक्तमाना आवाय खायखे जेकुनु जागाव नना आचक खामप्लाय दिनै आबहायखे न आंखारसे मीडिया नि सामुं तांनाय आनो लुकरक आसुके लामसका आनो कबागै नाखा आनो चुबा चुरिखा आनो बामसाय नाखा आनि आसायमानि जागा आंनिया फानो आनो सामुं तांनानि बागै तेकिसे जागा आनो महाराजा रहरका आ जागा थाङैबो मीडिया नि आसुक पावार मीडिया नि आसुक फाननाय दि बरक जन सिनिबो बरक जन लामसबिनाबो सिनि कक कबुइनो बरक कइतो खायो अबहायकेनो बरक ताबो सामुं तेबो हदातै दफानि बागै सामुं तांबिनि आनो कप्लाय खेर हका ताबो गे आनि सामुंनै बाहाय आं आनि फिलबा मीडिया वो तंनाय गोबां मा ताखौ खौसोथा ताबो मंखारि दैखायाबो त्रिपुरा हास्तेव स्पेशली ककबरक मीडिया रग बरकनो बाहायके जों मथाङै माननाय बरकनो बाहायके बरने याकं बाय थाङो याकं बासारि मान रां पैसो गक्ति खेब जों सिनि एडिशन बिसिंति चुबाय माननाय एडिशननि आबाहाय फांतद दं खतल खायदे मान आबदि रंनो वान सबिनो जों कक चाबलाय जा गुबाग्राबाय कक चाबलाय चिनि पार्टी बे बाहायनो जों कक चाबलायखा फायदै सालो चिनि हाफां खाजामनि यागुलो जे एमडीसी पन बारजा मानथुम चिनि कक्तमा थुमनाय रंनि बेदेकना नायखलनानि फियाबा जों अबले समाय तांजाक जों कक्तमा पिरनानि चिनि हुकुमो मुकुमो गुबै कक्तमा रत्न थुमै तंनाय रत्न चिनि ताबो फान नाय बुमा रखौ सजायाको ताबो फान चिनि जों जालना कामके पिरमेखौ आबार रत्न पिरनानि नांमानि बयखे अ हानि बाहान बथि गोबां मा मीडिया रं 70 बছরनि सिमि बरक चाइतं चिनि मानथेरम चाइतं चिनि ककबरक मीडिया रं ताबो फान थप जाबि तं ताबो फान जों सेपन रे जायगा बुइबाय आबन बागै बुइनो ताम साननाय बुइनो ताम किसिनाय फायदि जों बायजों लायानो जों बायजों थांलायानो आबै हाय हनेनो जों थानसानि खरांथि सामानि ताबो गबुयंखा लुकरक्सन चुबाखा ताबो चिनि सामुंसे जों चारिना नांगौ आबन बागै जत ककबरक अल त्रिपुरा ककबरक मीडिया फोरामनि सामुं कतर बरकसन चुबाना नांनाय जों बाहायनो बरकनो चुबानाय याक बाय याक गणतंत्र आबनो गणतंत्र वो निनि मीडिया ताई सरकार कनै कनै याक रंनि सामुं तांलाय हेके उनियानो उंगि मानो चायानो चारि मानो जतन सामुं सक्सेस थानाय त्रिपुरा सारनि लाइरुमा न तारुखि सिंगनि बागै त्रिपुरा सारनि जोंजालनो याका गिरन बागै अब काइसा सामुं थन हाय नि जों बाहायनो खाकाव जतन
Dapat kan